खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोनसे गोनांथार खौरां लानानै फैलायबाय दिनै आङो सार अमर सिंह ब्रह्मजों दसे सम मोगामोगि लाहैदोंमोन बे मोगामोगि लानायाव सार अमर सिंह ब्रह्मआ बिटिसिनि माखासे पावारा बोरै जोबस्रांखो आरो बेखौ सोर फोजोबस्रांदों फैबाय थानाय समाव बिटिसिआ मा महर मोनहैगोन बिनि सोमोन्दै सार अमर सिंह ब्रह्मआ गुवारैनो फोरमायनानै होदों बिनि अनगायैबो सार अमर सिंह ब्रह्मआ गोबां बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो बेनि उनाव नोंथाङा मा बुजिनो हादों कमेन्टनि गेजेरजों फोरमायब्लानो जाबाय खोथायाथ' सैथोखा बिनि सायाव आं आगोलावबो बुंखांबाय जायनि फलाव आङो फार्स्टआव बुंनायाव प्रमद बर'खौ इंराजि रोंगौना रोङा नोङो बिटिसि सुक्तिखौ फरायदोंना फरायाखै बिनि दफाफोरखौ फरायनानै बुजिदोंना बुजियाखै बा बिटिआर जे एग्रिमेन्ट खालामनो नागिरदों दा बे बिटिआरनि दफाफोरखौ आगोलाव नायदोंना नायाखै नायनानै बुजिदोंना बुजियाखै बुजिनानै सहि होदों ना बुजियालासिनो सहि होदों बुजिनानै सहि होदोंबा नों जातिद्रहि बा जोलै हांगार जाबाय आरो जुदि बुजियालासिनो सहि होदोंबा नों इडियट जाबाय बे धरननि खोथाखौ बुंनानै आङो बे समाव बहुत गरम जादों आरो बे खोथाखौ लानानै आंनि सायाव इउपिपिएल निफ्राय गोबां मानसिया आंखौ केस होबाय क'क्राझाराव मोनसे बाक्सायाव मोनसे आरो दा उदालगुरियाव मोनसे दंबावो जोबाखै दा बेखायनो आङो बेनि सायाव खोथाखौ एक्सुअलि बुंनो बाबाय आरो कमान्डफ्रावबो जोंनि एबसु बा इउपिपिएल नि गोबां मानसिफ्रा बिराद गाज्रि रायहरो दुखु मोनथाव जोंहाबो फिसा फिसौ दङ दा जेफोर लेंगुवेज बाहायहरो बे लेंगुवेजफ्रा एकदम माने असामाजिक लेंगुवेज बाहायथावा बेफोरबायदिखायनो एसे बुंनोबो बालायलांबायमोन दा अब्लाबो नोंथांमोनहा दिनै सोंबायबा आं बेखौ बुंगोन बेयो सोरबा लिडार बुंनायनि खोथा नङा बा आं बुंनायनि खोथा नङा बे डकुमेन्ट्सआनो डाइरेक्ट माने बेनि प्रभिजनफ्रानो बुंखायो आं बेखौ आगोलावबो बुंखादों जे बिटिसि जेनाखि एक्ट 2003 10 नभेम्बर बेनि जेनाखि एकर्डआ जे उनाव एक्ट जादों पार्लामेन्टआव पास जानानै राज्यसभा लकसभा पास जानानै प्रेसिडेन्टआ सहि होनानै बेवहायनो रोखा रोखा दङ जे बेसेबां जोङो बिटिसि अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल आन्डार 6 शेड्युलाव जेसेबां जों मा मोनदोंमोन एग्जाम्पल हिसाबै नोङो फार्स्टआवनो फैयो जे बियो मोनसे सेल्फ गभार्निं बडि आरो बेवहा एडमिनिस्ट्रेटिभ आरो बेनिफ्राय फाइनान्सियेल आरो लेजिस्लेटिभ पावार दं होननानै आरो बे लेजिस्लेटिभ पावार थानायखाय बेनि अफिसियेल खामानिखौ मावनो प्रिन्सिपाल सेक्रेटारि होदोंमोन जेराव लेजिस्लेटिभ एसेम्बलि थायो बाहाय सेक्रेटारियेट थायो आसामाव एसेम्बलियाव लेजिस्लेटिभ एसेम्बलि दं जोंहा आसामनि आयेन दानो आरो बे हिसाबै सेक्रेटारियेट अफिसा बेखौ मावफुङो थिग बेबादि गोहोआ जोंनि बिटिसि एग्रिमेन्ट एकर्ड 2003 आव दङ आरो बेवहाय मख'नाय दङ जे बिटिसिआ बेवहाय 12 जन मिनिस्टारनि काउन्सिल थागोन आरो बेनि चिफखौ सासे चिफ आरो सासे डेपुटि चिफ आरो डेपुटि चिफआ केबिनेट मिनिस्टार रेंक थागोन होननानै रोखा रोखा लिरनाय दं बेवहाय एकर्डआव नोंथांमोनहा निश्चय फरायखाबाय दिनै बयबो रायजो राजा कनसियासआ जाय नायदों बिसोर मिथिबाय जे बेवहाय अलरेडि दङ जे चिफआ आरो डेपुटि चिफ केबिनेट मिनिस्टार रेंक हिमन्त बिश्व शर्मा मोनबादि केबिनेट मन्थ्रिनि मर्यादा बेवहाय होनाय जादोंमोन दा आदार जेनाखि इएमफोर दंमोन जोंहा बै समाव बिटिसिआव 12 जननि बिथोराव सानैया चिफ आरो डेपुटि चिफ जायोबा स्पिकारखौ लानानै ओरैहाय माखासे इएमफोर दंमोन बिथांमोननो स्टेट मिनिस्टार रेंक होनाय जादोंमोन दा बे खोथाया जाहैदों जोंनि नैबे बिटिसि सुक्तिनि एग्रिमेन्टआवनो दङ There shall be an executive council comprising not more than 12 executive members. One shall be the chief, another one the deputy chief of the said executive council. There shall be adequate representation for the non-tribal members of the executive council. The chief
and the deputy chief of the council shall have the status equivalent to the cabinet minister, and the other executive members equivalent to the minister of state Assam for protocol purpose in the BTC area. बेवहाय स्पष्ट लिरनाय दं BTC एग्रीमेन्टआव चिफ आरो डेपुटी चिफआ केबिनेट मिनिस्टार स्टेटास मोनदोंमोन जायखौ जोङो दा BTR आव नुवा BTR नि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार BTR एग्रीमेन्ट मथे बै चिफ डेपुटी चिफखौ दाननानै बिथांमोनहा CEM चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बानायदों आरो डेपुटी CEM बानायदों बिसोरनाव बेबादि मिनिस्टारनि प्रटोकल माबायाव माने स्टेटासखौ होआखै अब्ला बेनिफ्राय जोंनि BTC आव मोनखानाय गिलु-बालु पावार आरो मान मर्यादाया खतन जादोंना जायाखै बेखौ आरो मा बुंबावनांगौ बेनिफ्राय नों नायदो BTC shall have full control over the officers and staff connected with the delegated subjects working in the BTC area and shall be competent to transfer these officers staff within the BTC area. A share of these officers shall have to be written by the appropriate authority of BTC. अब्ला बेवहाय मा होनदों BTC नि काउन्सिल गभर्नमेन्टआ BTC आव जेसेबां अफिसारफोर दं टप टु बटम बेखौ फुल कन्ट्रोल खालामनायनि पावार दंमोन आरो इभेन प्रमोशननि थाखाय फाइनान्सियेल आपग्रेडेशननि थाखाय जेनेखि एनुअल कन्फिडेन्शियेल रिपर्ट लिरो एसआर लिरो बेखौबो BTC सरकारा लिरनो हायोमोन BTC काउन्सिलआ लिरनो हायोमोन जायनि फलाव बै समाव चिफ आरो डेपुटी चिफखौ गुबुन गुबुन आसामनि माने अफिसारफ्राबो सेक्रेटारिफ्राबो कमिशनारफ्राबो सार होननो बाध्य जायोमोन मानोना केबिनेट मिनिस्टार रेंक मोनदोंमोन नाथाय दुखु गोनां बाथ्रा BTR आव बे गैया दा बे बर'नि मान सन्मानखौ बिराद जाना होदों अर्थात BTC आ बिराद गोजौ थाखोनि मोनसे गभर्नमेन्ट स्टेट लेभेल मिनि स्टेट बादि जाखाबायमोन बेनिफ्राय सिम्पल माने काउन्सिलाव सफैदों BTR नि दारै दा BTC आव बाहाय दंखायोमोन नैबे 5.4 आवबो टारगेट आरो फरगेट एक्सेप्ट द APSC नमिनेटेड पोस्ट टारगेट आरो फरगेटखौ गेजेटेड अफिसारफोरखौ APSC नि थ्रुयै आसाम गभर्नमेन्टआ एपइन्टमेन्ट होयो बिनि बादै गुबुन साख्रिया मा टारगेट आरो फरगेट बेखौ BTC आ एपइन्टमेन्ट होनो हानायनि गोहो दंमोन दा बेखौबो BTR आव गैया BTR नि खुनु क्लजआव BTR Council has the authority to appoint target and forget होननाय गैया जायनि फलाव बे BTR नि एग्रीमेन्टनि दफा मथे हेमन्त बिश्व शर्माया BTR एग्रीमेन्ट जाखांनायनि उनाव गासिबो मास्टार चौकीदारनि पस्टखौ अल आसामनिफ्राय BTC आव हरदों जइन लाफैदों दा बेबादिनो जोंनि BTC नि मोनखानाय पावारखौ खोमादों आरो बेनिफ्राय बेहाय दंबावो BTC आ बै समनि BTC आ 2003 ना BTC ओनसोलनि जेसेबां डेभेलपमेन्टनि खामानि सेन्ट्रेल शेयार स्टेट शेयारनि फान्डखौ जिकुनु एमाउन्टनि स्किम लानानै मावफुंनो हानायनि गोहो BTC अथरिटि BTC काउन्सिलनो होदोंमोन बे पावारखौबो BTR आव गैया होआखै जायनि फलाव दा BTR नि EMफ्रा CM आनो जा डेपुटी CM आनो जा गुबुन EM फ्रानो जा बिथांमोनहा डाइरेक्ट स्किम होनो हाया बिथांमोनहा DC नो लिरनांगौ DC खौ बुंनांगौ DC आसो बेफोरबादि स्किमनि अल डेभेलपमेन्टेल वर्कनि स्किमनि चेयारमेन DC फोरनि थ्रुयैसो बिथांमोनहा सेलेक्ट खालामनानै माने सेंसनखौ होनो हायो दा अब्ला बै BTC आव जे 2003 आव जे बेखौ गावनो जेसेनो सेंट्रेल नि फान्ड स्टेटनि फान्ड जा मोनदों बेखौ बाहायनो हानाय गोहो दंमोन बे जिनिसाबो जोबफैदों दा बे हिसाबै BTC सुक्तिनि पावार एन्ड फांसनखौ BTR सुक्तिया जे एकदम माने माबा खालामदों डेस्ट्रय खालामदों बा पावारलेस खालामदों बे खोथाया बिराद सैथो दा बेखौ आं आगोलावबो बुंखाजोबबायमोन ओमफ्राय नैबे द एक्जिकिउटिभ फांसन अफ द BTC shall be exercised through the principal secretary
who shall be the officer of the rank not below the commissioner and secretary to the Gov of Assam जे आसाम BTC काउन्सिलनि अफिसियेल खामानिफोरखौ एग्जिकिउटिभ खामानिखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि दारै खामानि मावनाय जागोन जाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि रेंकआ कमिशनार सेक्रेटारि माने आसाम गभर्नमेन्टनि कमिशनार सेक्रेटारिजों समान एखे रेंकनि होननानै बुंदों दा बिटिआर सुक्तिया बे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जायगायाव बिथांमोनहा चिफ एग्जिकिउटिभ अफिसार लाबोदों जाय चिफ एग्जिकिउटिभ अफिसारा प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि रेंकनिफ्राय बिराद खम रुजुजाया आकाश पाताल डिफारेन्स सीईओ आ मोनसे कम्पानिनि अफिसार जायो आरो नहयथ' काउन्सिल माबायाव पन्चायती राज सिस्टेमाव आन्चलिक पन्चायतफोरनि काउन्सिलनि बियो अफिसार बेहा खुनु माने गोजौ थाखोनि बियो डिसिनिबो गाहायाव नाथाय आगोलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जोंनि बिटिसि आव साब्रै डिसिनि गोजौसिनाव दंमोन नाथाय सीईओ आ डिसिनि आन्डाराव दा बेबादिनो गोबां जोंनि बे बिटिआर सुक्तिनि दारै माने बिटिसिनि पावारफोरखौ माने खमायनाय जादों बे सैथो खोथा बेखौ आं बुंनाय नङा रोखा रोखा आखरे आखरे बे दफाफोरखौ फरायलांबानो मोनो